खुलुमका मीडियानो ताई तिनी इरो आं मनाइपाथरनि बीसी चेयारमैन जे तिनी 48 नं बुथ केन्द्र चिनी ब्लकनि मेम्बार होनाय जे जयन खालायका जे 118 भोटार 40 फेमिली किन्तु आबो बो जे 118 भोटार होनाय आबो मिथ्याबादी बो जे बरक रंगनो तलांगै थांका जे आरो आदिनो जे बने नगो अनुष्ठान तंग होनय आरो नि पाब्लिक बायचुं कक साका और नि पाब्लिक रक सावो बरंनो कुनो आरो जयनिं खालायनाय होनय तलांगिया बन नगो अनुष्ठान तंग होनय तलांखा बनो बरंनो मिथ्या सावैनाय के ताबक स्राय के आरो नि पाब्लिक रक साइ तंगो जों जे ब जे अनुष्ठान तंग होनय तलां माने आबो मिथ्याबादी जुनो बीजेपीओ जयन खालायरनानि होनय तलांगो किन्तु आबो बनि सार्थक नि बागै ब तलांखा तारो इके चिनि जे ब नुकजाखा जे ब्लक प्रेसिडेंट मेम्बार होनय जे आरो ब परिचय रुओ किन्तु ब चिनि तिप्रा मथो तंगमानि यागलो ब कुनो मुंसाफोर सामुं तांगिया हयतो परिचय रुइ तंखा ब निजिनो निजि ब्लक मेम्बार होनय इके जों आबो हाय चिनि जे तिप्रा मथो जे कुरुयो तुतै ब हायके साइ तंगमानि आबो मिथ्याबादी जे 118 परिवार जे ब जयन खालायरुखानो आबो जुत्तो बने एलाकानो जे परिवारनो तलांखा ब आरो बीजेपीओ जयन खालायनाय होनय साइ तलांमानि या ब नगो कायसे अनुष्ठान तंगो अनुष्ठानो आरो स्राय के मासानाय पोल्ट्री रगय माइसा रनाय होनय आरो नि बरक रंगनो तलांगै ब बिब्रांत खालायनाय हायके जयन खालायका के ताक बुस्राय के एलाकाओ साइ तंगो जे जों तिप्रा मथाओ एकमात्र जों बुबाग्रानो नायसुबै तंगो जों बुबाग्रा सारा जों अन्य जागाओ जों कुनो जयन रिमिया आबो तिनि आरो नि लुकुरक साइ तंगो खुलुमका आं मीडियानो साबत अमाके थगायै नंनो जयनिं गो तेलांचाक माने फनन बुंसां तिप्रा मथानि जे बचिनि कर्मिनो तंग माने किन्तु बनो कुनो ब्लक मेम्बार हिसाबै जों रुजागिया बनो ब निजिनो निजि ब्लक मेम्बार होनय गसिनाय आरो परिचय रुइनाय बीजेपीओ जयन खालाय आफुरले सब नंनि अबदलनि बिसिंतै केबोदि तं आबो से चिनि बदल मयदे तंगो कायसा तंगो जे बनो रिमिट लांनाय ताम होनय साका बबस्लाय सायके ताताल बाजिकै जे बीजेपीओ जे निंखारैका बरक बसकां रले तमाहाय निनि तामो साथाय रक तं बनि बागै ब नायदि ब आबो हायके सावैनाय जेमन बरक रंगनो तलांगो जे बीजेपीओ जयन खालायगाके बसकांगो जों निनि चिन्ति प्रासा लुको हामक्राय माननाय होनय किन्तु आबो हायके पाब्लिक रंगनो थगायैनाय तलां माने आबो चायाता जेव निनि बरक सासे साइमिया जे आरो बीजेपीओ जयन खालायनाय होनय किन्तु अथस साजा गया मिथ्याबादी खालायनाय बरंनो तलांखाता बिनि बुंगता केशव नुवातिया बो कन्स्टिट्युएन्सी खबजाबो ब दनपुर कन्स्टिट्युएन्सी दनपुर देशेर 48 बुथ केन्द्र बिनि बातजाखा तमतमनि बनि बातजा मुंसाफनो पुरै बनि बातजा ब आगे हयतो ब्लक मेम्बार हिसाबै हायनो जों संलाय माने आबो कुनो जों ब्लक मेम्बार हिसाबै ब सामुंगु दांगिया चिनि तिप्रा मथाव गाहामके बिनसिनु कता निनसिनुमका आनि मुंके बानसाय मनि त्रिपुरा बो कामिना नुकसा आं 1 नम्बर वार्डनि 47 नं बुथ केन्द्रनि बाजा तमतम आनि बाजाके मनाइपाथर बीसी चेयारमैन बो पार्टी इंगन नरकतिनि अमाके प्रेस मिट खाने आं तिप्रा मथानि अंगै नाय प्रेस मिट खालायमाने मीडिया सारनो कखे हायसि सिनि दनपुर एरियानि कायसा तेसे दनपुर 48 नं बुथ केन्द्रनि तिलावारि बुथ सेन्टारनि कायसा 6 नम्बर वार्डनि केशव नुवातिया हिनि कायसा बुमुं बखे कायसा तिप्रा मथानि ब्लक कमिटिनि मेम्बार्सनि कायसा परिचय रुगै तिप्रा मथानि परिचय रुगै बीजेपी गो जयन खायगा थांनाय 1 तारिखआव जयन रुगो अबनि बागै जों सारानि मुसुंगो अबहाय बिब्रान्ति खालायसिनि तिप्रा सारक सलाबुरै न अरय बरय खालायबो मिसाकक सागैनाय बनि नग अनुष्ठान तंग हिनै तलांगै सराय रंनो तलांगै बुरै बसारंनो तलांगै ब कायसा अनुष्ठान तंग हुनै बिनि नग रिंगै तलांपाय बीजेपी गो जयन रुखा अबहाय रिपुट मानखासों सिनि लगे जे बरिंगै तलांनाय बीजेपी गो जयन रनाय बरक सिनि लगे ताबुक तंगो
boni phukti chung srai srai khanaka boro misakok sagai boni nogo অনুষ্ঠান tongo hinui sagai BJP flag room rugui borokno join rukha kai oboni porikhaino borokno lastigo polti rokna hanai kisu polti rokna hanai mairok char kha hairok hini kisa khanaka abo hai misakok samani hamliyata mahai micha kok saman noti le nung tam kok sanamso abono sanani musungo sini Tipra sarokna oba haike thokai mani chaliyata nin sinmungkya ani sinmungkha aisuprai noatia ang district members bai